poem is सायखंनि आन्दो गोसो। सायखंनि आन्दो गोसो। गोरिबसिननि दावहाथिलियाव गोनांथि जाया थालिम आरो हाथियारनि, मानोना आंहा रावबो सुथुर गैया। गोरिबसिननि दावहाथिलियाव गोनांथि जाया थालिम आरो हाथियारनि, मानोना आंहा रावबो सुथुर गैया। जिउ आरो थांनायनि हाबिलाया आंनिबो मोन्थाय, नाथाय नों आरो आंनि गेजेराव बुंनांगौ गोबां खोथाफोरा बोनथुम जायो गोसोनि सिब्बायाव। जाय खोथाफोरखौ नों सोंफेराखै दिनैसिमबो, बेखायनो मोनथिहोनोबो आं साना, मानोना नोंनि थाखाय आंनि सैथोआ दोंसे गोमोथाव सल'नि अनगा जेबोथ' जानाय नङा। लोगो, बै मुखुब नोगोरफोरनि गेजेराव आंबो सौसियो नोंजों नैबेसिम सफैनो अजायै। आंनि मोगथांखौ साराखुलि खुंनानै मेगन बेखेवब्ला मालाय बोरै गोबाथुमनो नों? मांखरसालिसिम आगान होयोब्लादि बादुवा जायो नोंनि गोथार सोलेर। बेखायनोथ' आंगोथिया बोलि होजायो नों एबा आंजों बे सोहोर बै नोगोर। नों मोनथिगौना? गोब्राब आगान रिमोनला सिथ्ला बै आंनि हादामनिफ्राय आनजायना नोंनि हादामसिम आंनि सायखङा आं जानो हाया माब्लाबाबो।